बड'फ उपेन्द्र ब्रह्म बर'नि रैखाथि थामोन्था जि मोनसे सोमावसारनाय बेखौ दैदेनबोनाय जोंनि आगोमा दैदेनगिरि बे दैदेनगिरिनि दिनैहाय 66थि गोथार जोनोम सान फालिनाय बे बुब्लियावहाय जोङो बर' कसारि अनसाइ गावारि खुंथायनिफ्राय दिनै जोङो बुंनांगोन गिबि खेब जों बिथांनो बर' कसारि अनसाइ गावारि खुंथाय मोननायनि उनाव दिनै जोङो मान बावदों बिबार बावदों बिथांनि मुङैहाय बाथ्राया जाहैबाय जोङो थांनाय समनि गोलाव सोमावसारनाय जारिमिनफोर बेफोरखौ जेब्ला जोङो सावरायनो गोनां जागोन बा जोङो बिजिरनो गोनां जागोन बेवहाय गोबां बाथ्रा दङ बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्रा मोननाय मोनैनि बाथ्रा गोबां जोङो सातजारला खैना खैफोदजों सहायबोनांनायनि बाथ्राफोर बर' हारिया मोनसे सम फैदोंमोन जाय समाव जों गुबुन हारिजों नाख्रेबजानाय सुसिजानाय गादबजानाय नासयजानाय मोनसे हारिमोन राव हारिमु सोलोंथाइ धोरोम खोरोम मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाख्रेबजाबोनो हमदोंमोन फोजोबस्रांनो नागिरदोंमोन बर'फोरनि मुं मुसे गासैखौबो सिलिंखार खालामनो नागिरदोंमोन बे खैसारा दिनैबो जोबस्रांलांथारबाय होननानै जों दाबो बुंफैनो हाया दा जोङो नंगौ सम मोनसे बड'फानि दैदेननायाव जोङो बाहागो लाबोदोंमोन बर'फोरनि थाखाय आलादा रायजो नागिरनानै सनकसनिफ्राय सदियासिम बेयो बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव जोङो से नं दाबि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ लानानै नैथि दाबि दंमोन जोंहा बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव थानाय बर'फोरनि थाखाय ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनसे नीलाचल अट'नमास काउन्सिल दानाय बे नैथि बर'फोरनि दाबिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि दाबि दंमोन कार्बि आंलं आरो सा काछाराव रायजो जानाय बर'फोर बे बर'फोरखौहाय हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोनहोनांगौ बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै गोलाव सम सोमावसारदों आरो जों बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनैसिम बुंनो थाङोब्ला बर'फोर सोमावसारनायनि गेजेरजों मोनथामथ' गोरोबथा खालामबाय गिबि गोरोबथा जों खालामनो मोनदोंमोन 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि बेयो दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो आसाम सरकार आरो भारत सरकाराबो बेवहाय उइटनेस हिसाबै दंमोन बे जादों बिनि उनावहाय बिएलटि भारत सरकार आरो आसाम सरकारजों नैथि बर'नि गोरोबथा जादोंमोन बिटिसि गोरोबथा बे 2003 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव आरो थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जोङो बिटिआर बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनानै लाबोबाय बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थादों एनडिबिनि मोनब्रै हान्जा थादों आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि माहारि आफाद हिसाबै बे मोनथाम गासैथ' माने एनडिबिया मोनब्रै हान्जा जानायलाय जोङो गासै मोनद' हान्जाया बेवहाय ज' जानानै थामथि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन दा बाथ्राया जाहैबाय थांनाय बोथोरनि बाथ्राफोर बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजोंनो बे फैदों बे दाहारा फैदों आरो बे दिंग्रा बिन्दा फैदों बर'फ्रा दिनै मोननै काउन्सिल मोनफैनो हानाया बड'फानि गिदिरथार बेवहाय बिहोमा दङ बड'फा जोनोम जाफैयामोनबा बर'नि गेजेरावहाय बर'फ्रा बे सोमावसारनायखौ दैदेननांगौ गोब्राबमोन आरो दिनै जोंनि बे मोनफुंफैनाया बे हयथ' जों साननांगोन बे जाफुंनायानो नङामोन जों बेखौ बुंनो हायो आरो बर'फोरनि दैदेननायाव जों बर'फ्रा बुंनो थाङोबा बा जोङो संबिजिरारि मोन्थाइ नागिरनो रोंबोदों जोङो डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंनो रोंदों जोङो आरो जोङो बिदिनो जास्टिसनि बाथ्रा जों बुंनो रोंदों जोंनि हारिनि थाखाय जोङो जि मोनसे दाबिखौ लानानै जों सोमावसारदों बर'फोरनि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्ल'गान दंमोन डिभाइड आसाम 50-50 लोगोसे जोङो बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो बर'सा देरहासार लोगोसे जै बर' हारिनि जै आरो बे हाया जोंनिखा जोंनो संबिजिरारि मोन्थाइ नांगौ जोंनो जास्टिस नांगौ बेफोर आरो डु अर डाइ बे स्ल'गानफोर लिभ एन्ड लेट लिभ बे स्ल'गानफ्रा बड'फानि दैदेननायनि गेजेरजों बर'फ्रा बेखौ जोङो हस्रिख्रावबोनो रोंदों अख्रां गोमसारनाय हस्रिख्रावनाय बे स्ल'गानफोरखौ जों होनानै बाहागो लाबोनो सोमावसारनायाव थांनाय बोथोरनि बे जारिमिना बेखौ जोङो बुंनांगोन आरोखि जोङो बाहागो लाबोनाय जि मोनसे सोमावसारनाय बर'फोरनि मोन्थाइ नागिरनानै संबिजिरारि मोन्थाइ नागिरनानै बेवहाय जों मोनबोदों आरोखि बड'फानि फोरोंनायनि सेर दा बड'फायानो बुंनो थाङोबा बर' हारिनि जों बुंनांगोन बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाया गोरलै नङा मोनसे गोरिब न'खराव जोनोम जानानै न'खरखौ नायनो गोनां सुबुङा हारिनि थाखाय न'खरखौ सेक्रिफाइस खालामनाया गोरलै बाथ्रा नङा सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि जाबाय अफिसार जाबायमोन बे अफिसार बिबानखौ नागारनानै साख्रिखौ गारनानै हारि सिबिनायाव ओंखारबोनाय
बेबायदि सुबुं मोननो गोब्राब। दा ओंखायनो बड'फानि बाथ्रायानो एसे आलादा एखुथा, बिनि गुनानो एसे आलादा आरो बियो जोंनो बेखौ फोरोंलांखादों। बर' हारिखौ मोनसे समाव जोङो गेरेमसा हारि दानांगौ, मास्टार रेस दानांगौ। बे मास्टार रेस दानायनि मावनांगौ खामानिया गोरलैथ' नङा। जों बर'फ्रा खौसे जानांगोन, खौसे जोङो बयबो खामानि मावनो रोंनांगोन।